Bagra long live Main bartong di pramutai pantai desa satu di sana Bang Pai Pai Bagra long live Bagra long live Main bartong di satu ke Bang Pai Pai Chaigaria bisi andaro total 10 ta para tongo जों election campaign ni bagai Chaigaria bisi amsaini joto parawo जों tini meeting khailekha koilao जों satrai colony thanglaikha early morning जों 9 ta tamani jorao जों satrai colony thangkha boni pore TRPC colony thangkha TRPC colony ni pore जों jelwa kamio thangkha boni pore जों phirok phaiwe Chaigaria kamio thangkha boni pore monithang lomkam angga tabo oro jaga 72 अर्जुन पारा बनि परे तब तिनी 72 अमाके जों प्राय थुं पारा न Chaigaria नि थुं पारा न जों तिनी इलेक्शन कैंपेन खाइमानि तिनी पाइलेखा नाहर mun kaisana जों तिनी लोकरंनो जत आं कैंडिडेट और हाइने हाइ माफि मानि यागुलो जत बिसिनि लोकरक बाय आं मा लाइबै चिनि बुबाग्रानि मेसेज न जों रनाय चिनि लैंड राइट्स इकोनॉमिक राइट्स चिनि 120 फीट अमेंडमेंट जों तमानि बागै नां बत्रनो जों सालायनायनि बागैनो बिसि वाइज पारा वाइज जों चिनि लोकरकनो तेबो काहाम के बुसिरवानि बागै जों माहाय कैंपेन नालायखा इंगे पॉजिटिव रेस्पॉन्स जतने आमसाइनि लोकरक बुबाग्रानि लगे उनु तंगनाय बुबाग्रानि लगे उनु तंगो तेबो चिनि सबानो रागरनानि बागै बर कमिटमेंट खलायजाक फाइनाय 12 तारिखआव बर जतनो खातुं खाजा खलायबै चिनि त्रिपुरा मथा पार्टीनि फेभारनो बर बडनाय अमाहायके कमिटमेंट रलायखा आमसाइनि लोकरक हाइने हाइ और जागा कैंडिडेट इंफिमानि बागै आनि व्यक्तिगत चिनि लोकरनो हामबाया फारो ते चिनि बुबाग्रानो हामबाया फारो आनो त्रास खाइमानि ते आनो बाजाराव मानि बागै लोकरक आं 5 बছर ओ आमसायो सामुं तांमानि न मैक्सिमाम न खुशी उनखा खातुंखा थांनाय जेबाबे जों मार्जिन दं बनि साइ ताबो मार्जिन गोबां रखौनाय तानिखे थांनायफ्राव पहिला जों जराबो मालिया गामि गामि आमसाय थुं जागा गुरि मालिया ओ 5 बছर आं चिनि 20 Killa-Bagmani जत एडिसि विलेज आमसाय प्राय 140 पारा दं 140 ता पारा दं चिनि आमसायो आं एमन पारा करै जे आं सकमाया जत पारानो आं सका जत पारानि बरकनो आं सिनिलाहा हानि बाङै आमसायनि लोकरक बहायनो आनो तेबो खाफुरजाक बायको हा जेतु सिनि लाइजाक तंलाइजाक मालाइजाक जत गामियाव सकजाक हानि बाङै आनि एडभान्टेज बिखा जे तेवाइसा ताबो मामानिया गुलो आं लोकरकनि नाव थांमानि बागै आनिबो सुबिदा आंखा इंगे पाब्लिक निबो जनगण निबो हायनो सुबिदा आंखा जेहेतु बर आनो काहा खिसिनि जाक आनि तंमुंसा माने बिहेवियर बरबो काहा खिसिनि जाक आंबो सिनि जाक हानि बाङै आनि बाङै ताबो ब्लै पजिटिव
bubagra no hambaya faru haine hai ano suju rom rofi mani bagui